Guys, nih yang ini nama biar kata-kata Inggris sungguh sermelagan kapal jengkel. Apa dah? Hap dari kisah kemarin lawannya kasih sebut. Halo logofor belasini kejenai boy ni boh horbai logofor dini ang nengtamin takai mencet geran video lanan pede. Zai video kau nuilah nengtang mana pede kau dah hago. Yere badi getau interesting angkri songnai ni dini hai video lanan pede. Bene zahai bai daw lokal. आरो खान्थाल जोंहा बेखौ ओरैबायदि हेभि संनानै जागोन जोंनि जारौजों आंजों बेखौ ओरैबायदि बिगुरखौ काटिं खालामगोन दाउनि खर'खौ हास'गोन खालामगोन बेनिफ्राय संनानै जागोन नोंथांमोना नायबाय थादो दिनैनि भिडिअ ओरैबायदि इन्टारेस्टिं आरो बेबायदि भिडिअ नोंथांमोना नायबाय थानो गोसोब्ला आंनि भिडिअखौ साबस्क्राइब खालामनानै ला होमब्लानो बेबायदि गोथाव गोथाव संनायखौ मोनजाबाय थागोन लेट्स गो स्टार्ट आवगायदि बे समाव रेडि होगासिनो दङ नै जोंनिया जारौआ जि खान्थाल दाननो गोरों नै खान्थालजों दाउजों टां टां गाइस नायबाय था माबोरै दानो स्पिड मथर दंखायो नै ओरैबायदि देन्जार संनो रोंना रोङा नोङो आङो औ रोङा जायो सोर फोरोङालै हारसिं रोंदों गोदो गोरलैयाव आं फोरोंनायखौ गोसो दंना गैया गैया दहायनो देनां ओंख्रिया खामथाबजोबदों नामा खामथामाखैलाय नै इदि जाबायब्रा गावनो माबाखादों साराया दुंबाय गिबावबाय हनै बिदि जानो ओमफ्राय दुंखाखैनो बारा ओमफ्राय दाना सिथाबबाय आरोखि ना फार्स्ट हरनायावहाय बेखौनो बेसेबां सालियो होनबावबाय आंखौ हेभि गाइस दिनैनि ओंख्रिया नोंथांमोना सोरबा जुदि जाबायब्ला दाउजों खान्थालजों कमेन्ट खालामना खोन्थाहर दे गोथाव नंगौना नङा माबायदि टेस्ट जायो खोन्थाहर जाबाय जोंनि आल्ट्रा मडेल जोंनि चिराङाव आल्ट्रा मडेल सङो माबायदि आल्ट्रा मडेल सङो दा नायबानो जाबाय मा मा होयो 120टा आइटेमजों बानायनाय मोनसे आल्ट्रा ओंख्रि हेभि आरोखि बेखौ गोदाव सोराव मानसिफ्रा संनो रोंनाय नङा होगासिनो दङ टां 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 बेखौ एसे सुनाय जासिगोन सुलायथिदो थैदो खान्थालखौ साफायै सुनाय जाबाय गाइस खान्थालखौ जि मोजां आराम सुखांनायनि उनावहाय जोङो दानिया बेखौ दोनथ'सिगोन बेनिफ्राय जोङो दाउखौ जोङो आराम बिगुर गांखुसिगोन बुबाय दिनै ओंख्रि जागोन जागोन ना बिखि औ जायो जोंजोंखि हायो दाउजों माजों खान्थाल काटल जेकफ्रुइट पुष्पा ओंख्रिया बरिया काटल होनो आरो हारसानि जायखिया मा होनो होनबाय आरो दाउला दाउजोमोनलै जोख्लि गाइस नै आंनि बिनानावा बिराद गोथाव गोथाव ओंख्रि सङोलै सोर मोनलांगोन खाफाल जोंलै दाउजों खान्थालजोंबो जाहोबाय थाखागोन खोमालै खान्थाल आरो नेक्स्टआव मा भिडिअ लाबोगोन सबायजों दाउ अमाजों ना सबायजों माबाजों साम'जों ओमफ्राय नारजिजों अमाजों सङो माने गोदो बर'नि ट्रेडिसनेल माखासे ओंख्रिफोरखौ संनो बिराद गोरों गथ'आ होयो ओमफ्राय दाउआबो फानथि खुबैयानोसै साइनानि बायदिसो गथ'आ मैगं हासिगोन लागायना संसिगोन जाबाय दा हाब देरखि जागोन खोमालै दाउआनो खासिसो खासिङालै जोबथिसो जि गिदिर नुबाय माथो आंखौ हंग्लि लुबाय माथो नोंबायदि ओंख्रि हाबाय नै बिराद गोथावनो मैगंखौ हाबाय रेडि खालामबाय हानो रोङा गोरासो होनदों न'लै बेखौनो हानो रोङाथाय थैदोलै फुथियो गोराब्रा आखाइसो मोजां गिदिर आबै जेब्ला थांदों दाबाया बिदिनो खामोन ओंखायनो गिदिर आरोना स्पेसियेल दे दिनैनि दिना स्पेसियेल नाइट दायो कुकाराव दै होबाय दायो खान्थालखौबो मैगंखौबो होबाय आरो दै एसे बाङाय होबावबाय बेसेखौबो रुनांगौ संख्रि होबाय सल्ट एसे बाङाय होबाय साल्ट होबाय संख्रि होखांनायनि उनावहाय एसे कालारनि थाखाय मा होनो बेखौ हालदि होबाय
ओमफ्राय दा रुनायसै दायो रुबाय बेखौ बेसे गोबाव रुनांगौ गाबजासे ना नेनांनायखाय जोंबो गाबा नेलाय आं नेलाय बेनिफ्राय मोनदोंनायखाया फाइनालि गोदाखांबाय नै जोंहा जारौआ मैगं हानायाव होन बेदर गोदानायाव होन दाउ गोदानायाव होन जेरावबो एक्टिभ एक्सपार्ट दा जाबाय नै अलमस्ट रेडि बेदरा जाबाय दायो दसेनि उनावनो संनायनि जासिगोन मैगं हानाय माने बेसेबां मोनलै आंजों खेबजोबखाबाय हेल' गाइस बे समाव जोंनि गासैबो रेडि जाबाय बे समावहाय नै साराय दोनबाय आरो बेयावहाय जेकफ्रुइट खान्थाल रुनानै दोनबाय आरो बेनि उनाव आलु एसे हाबाय बेनि उनाव सामब्राम पियास बेनि उनावहाय बेवहाय टमेट' बेनिफ्राय दाउ लकेल गासैखौबो गोदानानै गासैखौबो रेडि खालामबाय आरो नैबे थुफियाव मा होनो जिरा मस्ला आरि माबा माबि देबाय दा रेडिसै बे समाव जोंहा जारौआ बेखौ संनो रेडिसै जारौ बे सारायखौ जानबाय वाव होबाय थावनि उनावहाय बेहाय मा लाइफआव आं फार्स्ट टाइम जानायसैथ' माने बुहुत गोथाव जागोन बायदि मोन्दों एक्सुवेलि आं जाफेराखै दा नायनि माबायदि संना जाहैयो जुदि थावाबा हले साराय थाराय खुरि मोननाय नङालै आंजोंहाय थावाब्ला आरो गोखोग्रा बेमार दंग्रा बेनो संनोबा रोंना रोङाथाय जाय बिदिनो खामायनो गैया ओंख्रि संनो फैथिदों संनाय जायाबा हले जाला जागोन दे गथ' खान्थाल रुनायखौ बे समाव जों एवबाय मोजाङै फ्राय खालामबाय खान्थाल एवनायखौ बेदर एवनायसै थाव होबाय बानलु होनायसै संख्रि होनायसै बेनिफ्रायहाय मा खालामनांगौ खालायनोसै जावजाबाय मा जावजानायनिखौनो लैखोन गैयालै घन्टा मा होयो नेरसोन नेरसोन खानोसै नेरसोन होगोन ओमफ्राय माबा माबि मस्ला मस्लि गारो ना ओमफ्राय सामब्राम बिलाइ मा बिलाइ होजोबगोन साफा सामब्राम बिलाइ होगोन बेनिफ्राय मा होगोन जिरा होगोन मस्ला होगोन सामब्राम बेखौनो बुंनांखाया इयो थाफाखायो अलरेडि ओमफ्रायो गोथां बिलाइ होगोन मा होगोन गोथां बिलाइ मा होगोन नायलांबाय था नेरसोन बिलाइ होगोन सामब्राम बिलाइ होगोन जि गोथाव मोनबायथ' आंनि आखायानो माबा गैया गैया मोनदों मानो मिथिया दा होगोन बेखौ एसे फिनिसिङावबो होनांगौ फिनिसिङाव जोंहा आथा नालाय दोनाखै एसे दोनाखै दोनदों फिनिसिङावबो होनाय ना नांदेरगोन बिदिबा माथो खारदोंनो बेलाय खारलाबायगोनलै गाइस बेबायदि भिडिअ लाबाय थागोन संनायनि बेदरनि मानि अनलानि बायदिसिना लेटेस्ट ओंख्रि नुबाय थानो मोनगोन नायबाय थाबानो जाबाय दिनैनिफ्राय स्टार्ट खालामनानै संबाय थागोन आरो बिदिनो वाव मोदोमबायलै गोथाव मोदोमबायबो गोथाव नुबायबो ना एखे गोथाव नुबाय बेयाव थाबाय आरो नाम्बार नाङो बांद्राय नागा जागौमोनसो जाहैगोन माथो माबोरै थरासनो मा दा जानायसै बेदरा मोनबाय ना मोनहांनि आयदायाव दङ ओमफ्राय दा मा होनायसै आलु टमेट' अ आच्छा आलु होबाय ना ओमफ्रायो एसे खोबहां दोननोसै औ आलु होखायनो आरो बिनि उनाव मा होगोन टमेट' होनोसै ओमफ्राय दसे खोबनायसै टमेट' होबाय बिराद गोथाव जासिगोनलै नै बेदराव आलु होबाय ओमफ्राय टमेट' होनायसै होबाय आरो टमेट' होबाय टमेट' होखांनायनि उनावहाय जाथाव जाबायलै दायो खान्थालखौ होनोसै खान्थालखौ होसननोसै दोननोसै
एरैनो दै होयोना होला दा दसे थानानै बेखौ एसे फोरानग्रोनोसै बेथ' मोनखाबाय अलरेडिनो आरो दंबावोसो मन्थ्रआ मा मा मन्थ्रमोनलाय बेखौ दा दिन्थिजायाना बरिया दा मोनबाय ना मोननोसै दानिया नै बेखौ मा बिलाइ नोरसिं ना मा होनो नोरसिं जों नोरसिं होनो आरो नोरसिं दा बेखौ होनोसै देन्जार मोनामदों बारा होजाया बिराद गोथाव मोनदों लाला दाउजों खान्थालजों उलाला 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 खान्थालजों दाउजों गाइस नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थादो जों साखिनांगौ ना ने बारा दिन्थिजाया माबायदि मोनदों नोंथांमोना नायनानैहाय कमेन्ट हरबानो जाबाय कमेन्ट बक्सआव बेबायदि संनाय खावनाय हेभि भिडिअखौ आं नोंथांमोना हागौमानि लाबाय थागोन दायो जाबाय जाबाय बरिया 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 दा दै होनोसै एसे दै होनोसै देनजारलै गाइस दिनैनि ओंख्रिया बिराद हेभि जागोन आं बिदि बेखौ बेसेखौबो दोनगोन दसेल' 5-10 मिनिट ना बैयाबो एसे मोनबावनांगौ नालाय सलिड गोथाव संनायलै नै बरिया गोथाव जाबाय गाइस दा जोङो हामार जानोसै आं जानोसै नै गोथाव नुबाय दा जाबाय नै बवा गोथाव बरिया पुष्पा बेदरखौ बासिबावबायलै नै बेदरखौ बासिखायो दां आयै ना गोथाव दा बरिया हेभि भिडिअ बासिखायो दा बेदर बासिखायो आल्ट्रा मडेललै जानायाबो ओंख्रि संनायाबो आल्ट्रा मडेल जानायाबो आल्ट्रा मडेल बेदरबो बासिना जाबावखायो लागाव साला नै बिथाङा एबार जानायसै टां ट्रां ट्रां